अखासो हागोन ना रा माथो ए जामजुथारबायलै माथो हाथायानो गाबोननिफ्राय हाथा फुनानै जानाय नंलालै हाथाया जामजुथारबाय नङाबा एसे बोराय जाबाथाय बेदर सेदर अरदानो नङा लोगोफोर मोखां सुखांबाय दा एबार खामानिया आंना सेन नायनाय जासिगोन लोगोफोर सेन नायनाय खबायथ' गैया जाहैबाय नैबे बाल्थिंखौ लानानै थांसै आं बेखौनो दांलांसै आं सेन नायनोसै लोगोफोर बेनिफ्राय सिमांखौथ' मोजां नुदोंमोन आं दिनै खुसियाफोर नाङा बिदा नायहैनोसै लोगोफोर आरो लोगोफोरा दासिमबो चेनेलखौ साबसक्राइब खालामाखैबा अननानै चेनेलखौ साबसक्राइब खालामदो लोगोफोर बेनिफ्राय मा होनना बुङो बै खाथियाव बेलफोरखौ दामलाबायना होदो स' लोगोफोर नै बाल्थिं लानानै होलांनायसै लोगोफोर नै आं सफैबाय आरोना नै सराइघाट दालांखौ बारबाय बिराद खाथ्रा बि दालाङा ओमफ्राय मोनहैथारसिगोन आरोना नायाथ' नांनांगौमोन नांनायालाय माने दा दैया रानबायना बेनिफ्राय बिराद नाया ओंखारलांगासिनो दं आरोना बेनिफ्राय मालाबा मालाबा नाङो बेनिफ्राय दिनैबो नांगोनखौ आं आसा खालामबाय ओमफ्राय सिमां बिराद मोजां नुदोंमोन आरोना लोगोफोर नांनायाथ' नांगौमोन नास्रायफ्रा नाङो बिरादनो बेनिफ्राय अखायाबो दिनै माने हाहां जादों आरोना हानोबो हागौ बेनिफ्राय आंनो मोनफैबाय आरोना नैबेनो आरोना नैबे लांदां नुदोंना नैबेहायनो सादों आरोना आङो बाल्थिंखौबो लांफानोसै र' एसे लिंथि फारायनांगौ गामसाखौ एसे लिंथि होनां नङाबा सिजोबथारगोन गोजांगोन नङाबा ओइलायनो सेनखौ नुदोंना लोगोफोर नै सेनखौ नुदोंना सेनखौ बे मोनसे बै मोनसे नै देनजारसो आलियाबो बेहाय लिरनांसिगोन नुबाय नै लोगोफोर नै सेना नायनोसै नाया नांगोना नाङाखै माथो क्लक क्लाक जेबो होनथाराखैब्रा जेबो गैया नामा फालाय बोरै जानांगौ बिदिबालाय मासि गोरा जाखोब्रा बेलाय गैया लोगोफोरनि बै सिङाव एसे बाब्राबदों मासे मानै नायनि र' बेसेबां नांदों केमेरा हमग्राबो गैया जाबाय आखाइ मोनसेजोंनो नायनांसिगोन र' लखबना लोगोफोर नै बुरजा जाखोलै गदोंमोन नै फाग्ला फाग्ला मा होनदों आमाय गैयालै आमाय नै नायानो गदोंमोन नास्राय नांदोंमोन नास्राय ओइ जा आमाया सेन सादों आरोना बे आमायना बिराद नाङोलै ओमफ्राय आंनाथ' नै सेन गंसेयाव फाग्ला फाग्ला मासे मानै माथाम थौ खांख्राइ फिसा थौ ओमफ्राय नै गंसे दंबावो मा होनदों आमाय दिनै नांगोन नाङाखै आंनाबो गैयालै दिनै नै गंसेया लोगोफोर नै होख्लायनोसै बेहायबा बोरै जायोलै नोंथां मोना नांगोन नाङाखै माथो बोरै जाखो नै बाब्राबदों बेहायबो बेसेबां बुरजा नांदों र' बेसेबां बुरजा नांदों र' हमथ'जायाबोलै बुस्थुआ होगोन आं आजाव मा जिबौ बायदि खुसियाब्रा बेलाय फिसासा गैला लोगोफोर नै फाग्ला फाग्लानि खुसियाया थेख्लाख्ला सोनथोन बिलाय ओमफ्राय नै नायाबो थौ सेनानो फाल्थुसो नाब्रा बेलाय बेबो नाङा नै नायानो माबायदि एकदम नै खुसिया आरो नास्राय मानै माथामल' फाग्ला फाग्ला बिदि जायो आयाव मा अरखोलै आव नै बेलावा लोगोफोर बाब अबाव गखोलै आयौ जालालै
बिथिबो बाबा बेलावा फाग्ला गिदिरखामोन नैबेहायनो अरदों थोस एन्था गिदिर बेलावलै बेलाय बियो खिनानै थफ्ला माने जुनानै सोना होबासो नाया नांसिगोन खोमालै बिराद फाग्लाखा ना नाङासै साफिनसै आं लोगोफोर सेनखौ दा सानफ्राव मासे माने नांनो हागौ आं सेनखौ साखांबाय लोगोफोर नै बै साफिनलायबाय आरो बैहायबो मोनसे साफिनबाय आरोना आं सेनखौ माने साफिनबाय बेनिफ्राय थांफिनलायनोसै फाग्ला गिदिरखामोनलै खिन्थु बेलावा लोगोफोर ओइस फाग्ला गिदिरखा मादों थोद ओमफ्राय दिनै नाया नाङासै आरोना बिराद खम नांबाय बेनिफ्राय होमबाबो सोलिजाबसिगोन बियो माने बानलु गोसाजों बेनिफ्राय लोगोफोर दिनैथ' कालि फुजा जाहैबाय ना बमा गावनाय सम सफैलायबाय गावलायनोसैलाय दाहाय बेनिफ्राय बमा लायनांसिगोन बाजारावहाय दखानावहाय माने गैया आरोखि न'आव लाबोआखै दिनैसो दाहाय लायनांसिगोन आरोना बेनिफ्राय आं माने नाखौ बिराद नांगोन होनना आसा खालामदोंमोन खिन्थु नाङासै आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आं माने नाखौ दोनना फैबाय आरोना बाल्थिंखौ न'आव बेनिफ्राय आं माने दाखालि जि नोंथांमोन देखायदोंमोन ना दाउ फानाव सानानै माने आं दाउ मासे मोन्दोंमोन ना ओमफ्राय माने आं फानखौ दाबो बोखाङाखै आरोना फानखौ आं दाबो बेलेग जायगायाव साहैबाय आरोना बे जायगायाव मासेल' नांनायखाय आं माने बोखांनानै दस्रा गुबुन मोनसे फुख्रियावहाय आं साहैबाय आरोना बेनिफ्राय दा आं नायनो थांगासिनो दं आरोना नांगोना नाङाखै नायनोसै आरोना माने दाखालि मासे नांनायानो आरोना ओमफ्राय नांफिनाखै हयथ' दिनै नांदों खोमा माने आं एसे गोजानाव साहैबाय आरोना दाखालि आं बेहाय सादोंमोन नैहाय जे फुख्रियाव सादोंमोन बेनिफ्राय आं माने दा माने बै मोनसे जायगायाव जे जायगायाव सादों बे थांगासिनो दं आरोना बिराद हाग्रालै लोगोफोर नै होमबाबो होखावलांसै आं फाग्ला लेवार दंखायो ओमफ्राय दाखालि आं बेहायनो सादोंमोन आरोना लोगोफोरनि ओरै सादोंमोन आरोना ओमफ्राय मासेल' नांनायखाय बेनिफ्राय आङो सानबाय है बेहाय जानांगौला होननानै गोजानाव लांदों आरोना एसे गोजानाव बेबो गंसे फुख्रि मालायनि फुख्रि आरोना बेबो मालायनि फुख्रि ओमफ्राय नैबेबो मालायनि फुख्रि ओमफ्राय आं बै मोनसे बारनानै सादों आरोना बै मोनसे बारनानै लामाया नै बिराद हाग्राखा नायनोसै नांगोन ना नै नुदों ना दैयाव नायनि फिसा अखा हादों आरोना गिर्जा लामाया बिराद फाग्लाखा एकदम होलांबाय आरोना एजा बिराद दाउ थायो लोगोफोर बेवहाय माने हाग्रानि दाउ बिराद थायो आरोना दाउफोरबो थायो ओमफ्राय बै आलिखं दाउ गुलदुम हांसो सिला बिराद फैयो आरोना आं नै बे फुख्रिखौ बारबानो मोनसिगोन बै मोनसेखौ माया मोनहांबाय लोगोफोर नै एन्जरबो बिराद दं लोगोफोर बेवहाय दामाम एन्जर दंखायो दिनैहाय नांगोन नाङाखैथाय नै बेवहायनोमोन आरोना लोगोफोर जेया ओइलाय हनै गैया लोगोफोर नै जेया ओइलाय नैनोमोन आरोना गैया नाङाखै आरो ओइजा मोनसे दङ हरै मोनसे दं आरोना फुख्रि फारसेथिं ओइ गैया लोगोफोर बेवहायबो गैया ओइलाय नुदोंना लोगोफोरा ओइलाय नैबेनो आरोना नै बियो बे खुन्था ओमफ्राय नै ओइलाय बियो गैया लोगोफोर नाङाखै दिनै गैया लोगोफोर दाउबो गैया नाबो गैया दिनै आनलाखि होनना बुंजासिगोन आरोना आनलाखि आरोना दिनै माने दाउआबो दाखालि मासे मोननायानो ओमफ्राय दिनैबो नाङासै आरोना नांगोन बियो दा मोनाफ्रावहालागै बा गाबोनहालागै नांगोन बियो सानबेसेथो गनो बिलाय बेनिफ्राय माने आङो हांसो सिलारिखौ आसा खालामगासिनो दं आरोना हांसो सिलारिखौ माने बिराद बाफैयो ओमफ्राय हांसो सिलारि नांगोन होननानै आं आसा खालामदों आरोना बेनिफ्राय खिन्थु आसा खालामनाया दासिमबो जाफुङाखै आरोना खिन्थु बियो गाबोन बा समफोर बा सानसेबाबो नांगोन आरोना बियो आं आसा दङ माने सानसेबाबो नांगोन आरो जेब्ला नांगोन अब्ला आं नोंथांमोननो भिडिअ लाबोगोन आरोना ओमफ्राय दिनै नाङासै ओमफ्राय दा आं थांफिनबाय आरोना लोगोफोर लामाया बिराद हाग्रा आरोना नै आं दहाय नोंथांमोननो देखायखादों बिराद हाग्रा एसे गोजानाव बे एसे गोजान जायो आरोना 1 किल'मिटारसो जायो आरोना बियो गोजान जायो माने दाखालि सानानिफ्राय आरोना फोथार बारियावनो आरोना मालायनि फुख्रि न'नि फुख्रि नङा ओमफ्राय अखा बिराद हाबाय दा न'आव थांफिनसै लोगोफोर माने दायो न'आव सफैबाय आरोना लोगोफोर बिराद अखाबो हादोंमोन आरोना बेनिफ्राय ओंखाम मोनजायाखै आरोना दाबो बेनिफ्राय माने दाउ फिसा ओंखारदोंनो आरोना न'आवहाय दाउ फिसा ओंखारदों बेनिफ्राय नै बे माइरङा ओमफ्राय ओइलाय सासेया माने बे बोख्लायहैनो नागिरदों आरोना माने दाउ फिसाया माबेसे ओंखारदों आं मिथिया माबेसे ओंखारदों दाउआ 10ता ओंखारदों होनदों नंगौ नङा र' बोख्लायलाय खेबजोबनो मोजां माबेसे ओंखारथाय दाउआबो जा गोसोमखा माबेसे ओंखारदों
आयु माबाल सयताल' खोमा बे लाबोलाय नैहाय सोरजों लाबो नैहाय लाबोहाय साफायाव नैबेहाय दोनदो सयता र' आं माबाखौ होनि माइरंखौ नै न जा गोसोम गोसोमखा आरोलै दाउआ मासेबो माबा गैखाया सब बिमानि लाखादों नों माबेसे दंबावो बेहाय र' माबेसे दङ मासे मानै माथाम माब्रै माबा सयता दं बेवहाय नै जाफैद' मानिबाव ना 8टा ओंखारदों लोगोफोर नै 8टा दाउसाया नै 8टाखा नै मासे मानै माथाम माब्रै माबा 6 7 8टा दंबावो जानोलै दंबावो जानो गेसाव जाजोब्बाय इयो गारदोलै सेवजोब्बाय ओमफ्राय ओंख्रि मोनगोना मोनाखै ओंखाम जानांसिगोनलै जा ओंखाम उखैबाय 8टा ओंखारदों आरोना लोगोफोर दाउसाया नैलाय 8टा बेनिफ्राय ओंखाम बिराद उखैबाय आरोना ओंखाम माने मोनजायाखै लोगोफोर फुङाव सिखारनानै थांबाय सेन नायहैबाय दाउ नायहैबाय दाउआबो नांदिया बेनिफ्राय माने सेनावबो ना नांदिया आरोना ओमफ्राय कालि फुजा दिनैहायथ' कालि फुजा जाहैबाय नालाय ना ओमफ्राय बमा गावनोसै दा मोनायाव माला मोना जायो नायनोसै माने थालिर दंफां गायनानै होख्लायनोसै बमाबो गैया बाजाराव लायनो थांनांगोन बेनिफ्राय होख्लायनोसै आरोना लोगोफोर